मावजि बुन्दिफोर लाजिया नोंसोर लाजिया हो लाजिया एथ' भिडिअ भाइरेल फट' भाइरेल जाबाबो लाजिनो रोङि बेरायबाय थाग्रा ब्ला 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 ब्लानो लाजिया नोंसोरो गावबागाव बयफ्रेन्डफोरजों हाबा जायोबा मा जायो नोंस्रालाय हा लाजिनो रोङिफोर हौवाफ्रा लानो गोसोबाबो नोंसोरो लाबावाना हाबा जाहैबावा संसार जानांगोन बेखौ गियो ओमफ्राय गाज्रि खामानिखौबा मावनो हागौ ना एखे होगोन आं सोरखौ मोनबा सालिफोर मावजि बुन्दिफोर साला इउनिसेक्स पार्लाराव थायै थायै हौवा बराय बराय मोदोम नायै नायै हौवा बरायग्रा नोंसोर मालायनि फिसाइफोरखौ लाजिनो रोङिफोर साला हौवाफ्रा लानो गोसोबाबो बिसोरो लानो गोसो गैया बादा हरबावो फैनो नाङा होननानै ओमफ्राय मालायनि फिसाइफोरखौ नोजोर होग्रा नायखा नै सिखाया नोमबैया रागा जोंखादों 100%आवनो 70%आनो बिदि जाजोब्बाय हिनजावफ्रा लाजि गैयिफ्रा मालायनि संसाराव हाबसननानै दावराव दावसि खालामग्रा मालायनि गदाय जाग्रा साला मालायनि संसारखौ गावस्राथ' जाला नालाय रावखौबो मोनला नालाय बयफ्रेन्डफोरखौबोथ' लानो गोसो गैया बिस्रा बयफ्रेन्डफोरखौ मोजां मोना गावबा गावनिखौ मालायखौसो मोजां नुहुरो नोंसोरो मालायखौसो मोजां नुहुरो बैथालिफोर बाजारिफोर फट' भाइरेल खालामनाया भाइरेल जानाया नोंसिनिनो दाय हौवाफोरनि जेबो दाय गैया हौवाफोरखौ नोंसोर फाग्ला बायदि बानायो गोदाव सोराव खालामो ओंखायनोसो फट'आ भाइरेल जायो नोंसिनि थाखायनो जाजोबो बिसोर गासिबो ओमफ्राय उनावहाय ओरै जाया इउनिसेक्स पार्लारफ्राव मोदोम लालाबायनोसै ओमफ्राय मालायनि फिसाइफोरखौ बराय बराय लानोसै ना लाजि गैयिफोर नायनोसो हाखाया आङो साला न'नि मानसि थांनानै बुजायहैबाबो स्टेटाससो होलायबावगोन सैमाफ्रा अमाफ्रा माथा गरम खालामजोब्बाय होननानै लाजि गैयिफ्रा साला स्टेटास फरायनो रोङा सानदों नोङो बयबो फरायनो रोंजोबो स्टेटासखौ जा रागा जोंबाय आं हले आरो नोंसोरबो बोराय हौवाफोर लाजि गैयिफोर बिजिफोरखौ मोजां मोना नोंसोरो मालाय बे पार्लाराव बे इउनिसेक्स पार्लाराव थालाबायग्रा मोदोम नाग्राफोरखौसो मोजां मोनो नोंसोरो खोनासंखा नोंसोरबो नै हिनजाव गोनां बोरायफोर सिखाया नायखा नै नोमबैया नोंसोरबो फनफ्राथ' गासिबो बिसिना लकजोब बिजिफ्रा रावबो खेवनो हाखाया बिसिनि फनखौ गासिबो लक थाजोबो बिसिनि फना हा बिजिफोरखौनो बुंबानो जायो आंना मोदोम सादोंलै नानानै हो होननानै मानो बुङा मोजाङै बुंबालाय सोर बिजिया नानानै होआ बेलाय हा सोर बिजिया नानानै होआ बा बैहायसो नाजाहैगोन बिसोरो फैसा गारनानै नाजायै उनावहाय बेद हाबा जा लायै बेरायनानै जाहोनोसै बिजिफोर माबा जानो लुबैदोंबाबो मम' चावमिनखौनो जाहोफैनो हाया बिसोरहा मालायखौबा बा बियारनो ब्रेजारनो माबा मा होनो अमा एवनायनो दाउ सावनायनो लाजि गैयि बोराय गांसो गोरलैजों इन्टारेस्ट लानो नागिरग्रा नै नोंसोरखौबो नै होथारगोन आं रागा जोंबा नोंसिनि थाखायनो नोंसोरनो बे मा बुंबावनो आङो जोंखानासो दं आङो बैथाला बैथालिफोर